बर'नि दैदेननायाव ओंखारनो थांगासिनो हाथरखि मुंनि गोदान थियेटार। बर' हारिनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय पुलक बर'आ हाथरखि थियेटारखौ देग्लाय बोसोरनिफ्राय जागायबाय। गिबि खेबनि थाखाय रायजो राजाफोरनि गोसो गोजोनग्लाय होनो थाखाय फैगासिनो हाथरखि थियेटारा। पुलक बर'आ बर'नि हारिमु बिथिंखौ फोथांनानै लाखिनायनि थांखिजों कामरुप जिल्लानि रंगियानि केकहाटी गामियाव दिनै बे बोसोराव गिबि खेबनि थाखाय हाथरखि थियेटारनि नायजाबखौ बेखेवजेनबाय। गिबि खेबनि थाखाय हाथरखि थियेटारा बर'नि साबसिन नायजाबफोरखौ लानानै फैदों। सेथियावनो साबसिन हामसिन नायजाब हांगामा बसुमतारीनि लिरनाय फिननाया सोरनि, नैथियावनो दं नब कुमारनि लिरनाय जावलियानि अननाय आरो थामथियाव दं जयकान्त रामसियारिनि लिरनाय सायख्लुम। बे मोनथाम नायजाबखौ लानानै 2024-2025 मायथाइनि थाखाय आगान होदों पुलक बर'आ। मख'नो गोनांदि हाथरखि थियेटाराव गाहाय फाव खालामनो थाखाय बर'नि मुंदांखा फावखुंगुर सिमां सैनारिया गाहाय फावगिरि खालामगोन आरो बर'नि मुंदांखा फावखुंग्रि मीनाथि नार्जारी बिथांजों लोगोसे बर'नि गोबां फावगिरि बिथांमोना बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो। बेनिखायनो रायजो राजाफोरा हाथरखि थियेटारखौ गाव गावनि ओनसोलाव हांख्रायहरनो गोसो दंब्ला 9101962996 नैबे जानबुं नम्बराव थोंजोङै फोनांजाब खालामनानै हांख्रायहरनो हागोन। आं बारा बुंला, नाथाय बे आंनि फार्स्ट टाइम माने लाइभ शो खालामनाय जिथु थियेटार बेयाव आगान होनो थांगासिनो। आंहा बेनि सायाव जेबो एक्सपिरियेन्स गैया, खिन्थु लाइभ माने डान्स प्रग्रामफोरखौसो खालामोमोन। आं जोबोद एक्साइटेड आरो नाजागोन मोजाङै खालामलांनो। जोंनाव एसे थाबथागोन। बेनि सोमोन्दै आं जेबो आइडिया गैथ'वा। बुंनो थांबा आं फिल्म लाइननिसो नालाय, थ' बेफोरखौथ' खोनाबाय थायोमोन। बाट आंनि फारसेनिफ्राय नाजानोसै जेसेबां हायो। थियेटारा माने जोंनि बर' समाजाव माबा मोनसे मेसेज होनानै जौगालांनो हायो आरो जोंनि जेसेबां आवगायबोनाय सेंग्रा सिख्लाफोर टेलेन्ट थानायफोराबो गावनि टेलेन्टखौ देखायनानै आवगायलांनो हायो। बेखौथ' होननो हाला, दा रायजो राजाफोरनि सायावसो जागोन नालाय। जों हाजासे नाजागोन एन्टारटेनमेन्ट होनो थाखाय। बेनोसै। जोबथारनायाव रायजो राजा मा खावलायोसै? रायजो राजाखौ बेखौनो बुंगोन, नायफैदो जोंनि थियेटारखौ आरो हेफाजाब होदो, जाहाथे जोंनि थियेटारनि बर' समाजनि थियेटाराबो जाहाथे बाखि जेरै आवगायलांगासिनो बिसोरनि बायदिनो जोंनियाबो जाहाथे मोनसे लामायाव फैयो। बे लामायाव जे बिसोरनि जेरै आवगायलांगासिनो जोंनाबो आवगायलांथोंसै आरो माबाफोर गोरोन्थि जाबा निमाहा होदो। आं जोबोद मेंना फैदों, जेबो माने बुंथ'ला आरो जाबाय। गिबियावनो आं मीनाथि नार्जारी। आं देग्लायनि हाथरखि थियेटार आदा पुलक दानि इनभाइट खालामनायाव आङो मेन फावखुंग्रियावनो दङ। नोंथांमोना आं जोंनि थियेटारखौ बयबो अनसायगोन होननानै गोसो गोरबोनिफ्राय मिजिंथिदों। रायजो राजाखौ बेखौनो खावलायनो लुबैयो जे जोंनि बर' थियेटार गोबां खम, मोनब्रैल' दिनैसिम। गुबुन हारिफोर बायदि जिहेतु एसामिस थियेटारफोर बायदि जोंना डेभेलप नङा। बेफोरबायदिनो जोंनि थियेटारखौबो डेभेलप खालामथों बर' रायजो राजा। जोंनि बर' थियेटारखौ अनलि वान बर'आल'सो नायखायो, गुबुन जाथिफ्रा नायखाया। बिराद खमानो नायनायखौ नुनो मोनो। बेनिखायनो बेखौनो खावलायो जे जोंनि बर' रायजो राजायानो जोंखौ थुलुंगा होनांगोन आरो जोंनि हारि हारिमुखौ थांनानै थानो थाखाय थुलुंगा होनांगोन। गिबियावनो आंनि थं आं रङिया केकहाटी, आं पुलक बर'। जोंनि बर' हारिमुखौ लाखिनो थाखाय ओंखारबोदों। लोगोसे जे आं जा बर' हारिमुखौ सिबिनो थाखाय ओंखारबोदों, बेखौ रायजो राजा नोंथांमोना गासैबो सापर्ट खालामनांगोन। जे जोंनि जाबायदि जोंनि बर' थियेटारफोरा जे जाबायदि सोलिदों बेखौ आरो एसे आपग्रेड खालायनानै मानसिफोरा लैहोर फैनानै जोंखौ जे सापर्ट खालामो, जे जोंनि बर' थियेटारा थांना थाथों, हारिमुवा थांना थाथों। आरो लोगोसे जा जोंनि बर' सेंग्राफोरा उन्दैफोरा सिख्लाफोरा उन्दैफोरा जे प्लेटफर्म मोनैनि थाखाय जे जायफोरा जे बाहेरायाव जानला मोनला खामानि मावना थायो,
बेफोरखौ एसे प्लेटफर्म होनो थाखाय हारिमु सिबिनायजों लोगोसे बेफोरखौबो एसे नोजोर होनानै हारिमु सिबिनो ओंखारबोदों जा आरो बेफोरबायदि गोदाव सोराव थानाय सेंग्राफोराबो जाहाथे एसे प्लेटफर्म मोनो बेनि थाखाय आं हाथरखि थियेटारखौ खुलिना ओंखारबोदों आरो हारिमु सिबिनो जिहेथु नोंथाङा नायजाबा सोर सोर लिरनाय आरो मा मा बे नायजाबनि गिबियावनो नायजाबा जोंनि बे सायख्लुम लिरनाय दं सायख्लुम दं जयकान्त सारनि बेनि उनाव दङ फिननाया सोरनि हांगामा बसुमतारी आरो मोनसे दं जावलियानि अननाय बिथां नब कुमारा लिरनाय बे नायजाब मोनथामखौ लानानै ओंखारबोदों बे नायजाब मोनथामा नायजाबा सामाजिकआनो जोंनि बे समाजारि नायजाब न'खरनि नायजाब जे फिननाया सोरनि बे न'खरा बे थारमाने आथिखालनि जुगाव जाबायदि न'खराव सोलिबाय दं सोरबा साथाम फिसाला थानाय सोरबा सानै फिसाला थानाय सोरबा सासेखौ एसे अननानै बिनि दावगानायनि थाखाय हा हु फाननानै जाबायदि सापर्ट खालामनानै बेखौ दावगाहोयो बेखौ नुनानै एसे गेदेरफोरा एसे मेगन सानानै जे नांलाय खमलाय एसे बेफोरखौ मेसेजनि थाखाय माबा खालामदों आरो बे नायजाबखौ गिबियावनो मेन जोंनिया ग्लेमार एक्टर हिसाबै सिमां सैनारि दं बेनि उनाव राङापारानि मिनति बर' दं बेनि उनाव जोंनि बे गरेस्वर हालामनिनो खाथि दं दिशा बर' दं आरो लोगोसे करिय'ग्राफार हिसाबै हायेन बसुमतारी आरो जोंनि नावकाटानिनो मार्सेल सरगियारि दं बेखौनो बुंनो थाङो जे बे जोंनि बर' थियेटारफोरा ओंखारो आरो गोमालाङो आं गुबै जाहोनखौ बेखौनो सानो आरो आं गाव गुबुना मा बुङो बेखौ मिथिया जे गोबां ओंखारदों जोंनि थियेटारा बर' थियेटारा ओंखारदों गोमालांदों बेखौ आं एसे साननानै मोनदों आंनि बायदिब्ला आरो जे जा थियेटार दंखायो जोंना जे आगोलनि बिगोमाफोराबो एसे सापर्ट होलायनांगौ जे गोदान थियेटार ओंखारदो एसे सापर्ट होनांगौ जे होमबासो जोंनि बर' थियेटाराव थांना थागोन हारिमुआव थांना थागोन जे मेगन सालायनाङा जे खायफा बिगोमाफोरा बिदि सानो बायदि मोनदों आरो आं सोरबा जे जोंनि बर' समाजाव थियेटार ओंखारबावगोन नामा जे ओंखारबा एसे बोरैबा जाबावगोन नामा बिसोरनि जे बिजनेस जे हारिमु सिबिनायाव बिसोरो उसुबिदा जागोन नामा बिदि सानो बायदि मोनदों आरो आं मालाबा जे गोदान थियेटार ओंखारबावनायखौ एसे उसुबिदा बायदि खोथा खोनायो आरो मालाबा बेफोर जेबो नङा दा बेफोरो गावनि साननाय सोरबा बांद्राय गावनि बिजनेस नागिरो सोरबा गावनि हारिमुखौ नागिरो बिदि आरोना जोबनाय बिदि बर' थियेटारा बिदिबा एसे खमायलांनाय गुबै जाहोनखौ बेखौनो सानो आं एसे जे जोंनिया बिगोमाफ्रा एसे सापर्ट होलाया सोरबा ओंखारबा माबाबा एसे एना एनि बिदि फैयो नुलायबाय दं आरो बिदि जे सापर्ट होनांगौ बयखौबो बेनिखायनो जा थियेटार ओंखारदों सापर्ट गैयैनि थाखाय बिगोमाफोराबो सापर्ट गैयिनि थाखाय मोनसा मोनसि खालामनो थाखाय गासैबो एसे थैलांनाय बायदि मोनदों आरो बयखौबो आंनि मुङा सुनु बसुमतारी आं बेखौनो बुंनो सानो जोंनि नैबे दा गोदान थियेटार हाथरखि थियेटार जेन'खा ओंखारदों जेरै रायजो राजाफ्रा जोंखौ बयबो लैहोर जोंखौ सापर्ट खालामो बयबो जोंनि थियेटारखौ एसे बयबो अनसायो बेखौनो जों लुबैयो आंनि खावलायनाया बेनो आरो